Hello everyone, welcome back to my another vlog. So आं दायो आरो shootingनि vlog लानानै नोंथांमोनजों share खालामनो फैलायबाय. So नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै इन्ट्रेस्टेडब्ला नायलांनो हागोन आरो इन्ट्रेस्ट गैयाबा skip खालामनो हागोन. So आदामोना आंखौ उदालगुरिनिफ्राय दैमाकुसि पिकआप खालामनानै दा थांगासिनो आरो. ओमफ्राय जोङो माने गाबोननि थाखाय एसे डान्स प्रेक्टिस खालामनांगौमोन बेयाव ओमफ्राय अखाया बिराद दिगदार होबाय जोंखौ ओमफ्राय साइडआव मोनसे माने न' फिसा दंमोन बेयावनो एसे प्रेक्टिस खालामना लानोसै गाबोननि थाखाय. So let's go नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ. प्रेक्टिस जोबखांनायनि उनाव जों जि लजआव थानो गोनांमोन ना बे लजसिम जों सहैबाय आरो गाबोननि थाखाय रेडि जानोसै एसे रेस्ट लानोसै ना मा होनो स्टेशननिफ्राय ओंखारबाय नै जोङो मैया बेयाव मोनहैदोंमोन फैसिगोनहाय माने मेकआप आर्टिस्ट आंखौ गालांजोब्बाय ओमफ्राय लेट्स गो जोंनि शुटिंखौ नायलांदो मेरा बेग दा हटेलावनो थादों जोङो हा जासुलि गोजा बयबो जासुलि माने मिन्स मेकआप आर्टिस्ट मैया ओंखामखौनो जायाखैमोन बेचारा ब्लगार ओमफ्राय माने आं मा सानदों सुषमा दामबारनि 10 साखाजों जों हायाब्ला ब्लगार गोजा नै इभेन 6 साखाजों दङ ना बे नङा मेकआप आर्टिस्टआ ब्लगार नङा आं नायग्रा बेखौ सानदों तामाने मा खबर दिल लोगो मोनफिनबाय ने बे लकेसनखौ सिनायखादों जानांगौ रायन' बरायबाय माबाय हाबाय था फाइनाली लोकेशन पहुंच गया अभी मेकअप आर्टिस्ट सीमानी एंड सुषमा हा सानैबो राननानै खालामनांसिगोन गाबोनो बड'लेण्ड रायजोनि दे बैसागोनि माबाया आरो टाइटेल बाड़ी सिख्लाफोर मा जब मोनना थाखायलाय आंलाय हिनजावफोरनिसो माबा बिदिबा दाबले लोमद्राय बे फार्स्ट आंनि चेनेलाव फैगासिनो दङ बड'लेण्ड रायजोनि स' बेखायनो बयखौबो खुलुमो आरो आसा खालामो आरो मिजिंथिबाय बयबो जाहाथे नायो आरोना थेंक इउ Main dulu. kemudian beli Tahan tuh Mafia. anak car sanjibay buku gaban selesai ayo nangali ayo bini susah kok bini mama nangali kau nih sih oh deh jimu sang naram kan ya Minati Nazar official Hello guys Minati Nazari vlog channel aku jadi support खालामदो बेखौबो support खालामबानो जाबाय नै जोंना बैसागो एलबाम जागासिनो
Bitanga aktris जागासिनो आरोना बयबो सापर्ट खालामदों नायदो aku jadi सापर्ट खालामदों बिदिनो खालामदों आरो बेखौबो आदानि रिक्वेस्टखौ बयबो लादो आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो Hai. Nah. खुलुमबाय लाइट टाइटेल चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो साबस्क्राइब खालामना हो आरो जोंनि मानिमलाय टाइटेला मा नामलाय बड'लेण्ड बड'लेण्ड रायजोनि मिउजिक भिडिअखौ बयबो नायगोन होननानै आसा थाबाय ना एक्टरा मा होनो जा बेखौथ' बिथांखौ बयबो सिनायखायो सिनायनानै खानायाबो गैला बोरैबा गुलांबाय सिनायखायो बयबो स' आंनि ब्लगाव माबा मोनसे होनदो दे मा बुंनांगौ बुंदो दिनै जों मिउजिक भिडिअ बानायदों दा बिथाङा चेनेला मा नाम मिनाति नार्जारि अफिसियेल मिनाति नार्जारि अफिसियेलखौ साबस्क्राइब खालामना हो साबायखर खालामना होबानो जाबाय अके